Hello guys, welcome to my YouTube channel. Mình thăm quan YouTube channel bố đây bài. Nơi dừng đá thay sụp xuống khai nè, thay sụp bị xong. Ấy đây dừng ngọc. Đây là một sao đó. Ơi, dừng ạ, là mẹ đến giờ. Quay vào đây sừng dơ. Cái Genry. Genry này bố Genry. Aku mau banyak Genry. Quay vào đây hôm nay dừng lạc gạ. Dừng lạc gỗ bố đồng thay nơi. Dừng lạc gỗ bố đồng. Nó sẽ lạc gỗ này kìa. Nơi qua kìa bà bay phình nạ gần. Qua bây giờ ba quay bây giờ ba dừng lạc gỗ. Khăn thật bố tung bổ xuống này dừng lạc gỗ. Hôm nay hôm mẹ. Mà bay nữa bà. Bố đồng để lau ba gan mình. Saya dong sepanggila. Ini lah man mel step sepang segala. Oke. Nó này mới số căng sẽ giả cả này dừng lạc nó mới số căng sấy. Gì vậy? Cái gì vậy? Cũng phá này cũng đừng có bây giờ vậy này. Này bị gì nữa? Cái này làm bài thá. Video cũng mới rằng muốn like, share, subscribe làm đâu được rồi. Này. Iya Bapak. Dongfang qi nih beखौ dongfang qi. Dongfang qi हासार जायो बेखौ होबा. थारमाने दंफां हानायनि गुन्दै. होबाय बेखौनो. नै जों लागोना मोसौ हाग्रा सिङाव जायो. नै दैया बेनो. बिराद ना मोनोमोन. दाबो मोनो. बारलि दं बारलि. बिराद गिदिर बारलि मोनो. होफैनो हागोन दैया खिन्थु फिसा नुगोन नायनायाव थोरोबो बहाबा ओमफ्राय नै जों लागोना नाखौ मोनायावसो गुरो दानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो हमनो गुरगासिनो बाजिमोन गुरगासिनो बोरै फोजोबदों दंफां खिखौ गैला नै दैया सिगां बोजोंसो बोयोमोन नै दा बिजों खुरखाबोजोब्बाय सोरबाफोर सेंसन लाबो मानसि गिदिरफ्राव ना सेंसन फैबा हामगौमोन नै गैला जाथासै थास' बिसङाव दंना गैगोन ना गैयाथाय थास' बिसं खानो फैदों मिरामिससो दिनैजाय जोंना जानो लुबैदां बायनानै जानो हाया 10 थाखाथार थास'नो जामोन थेवबो नै मोसौआ गांसो जालायबावोसो मालाय दाबो उदै बुङाखै दामब्राया नामब्रालाय दामब्रिसोलै नै गोरलै जाजागोना जाया बेलाय लादो बेखौनो जाबो माथो फैबाव लादो दे Mono gidung noni Indra yang nak thasa ni ane Pura, bau mencuri akhir ni, bau Kadau aku dah baca mendang Alu thasa bisong Damu ni au Kau berada jansang Nengkar boleh naik Kaya ni Anak Indra nak kertas semua हटेलाव लांनो हागोन 15,000 बेथन संनायाव ओरै मेरला नै दोगोनाव हाबावबाय मोननांगौलाय आवसोनसोलै नोङो हागौआव थानानै आंहा दैयाव हमनांगौ आरो माथो जाखो बाव थाथोंलै बे खादाखौ लाफाबाय थानांगौ नामा नांगौ जमा दोनफै Hei, kaman ya le? Nabu melabakin gurum. Jangan dijauh nak kena thay thô. Lại bị không có khai gì. Lại nơi miêu của nó ghi lên hết nhiều đã hết. Xin đi đục nó ra.
गोदोनायनो लानो रोंलाय बे एफा गोरलैखौ खायो खानाय जाथि फुन्देबावदों आसोला माथो थालिर बागान गासिनो थालिर बागान ओरै थालिर बागान जोब बिसिफोरां फानो गुसुआ रागासो जासिगोन गुसुआसो गोजांबायसो सायाव हाबनानै सान्दुंआबा गोजां फाननांगौ जानो गुरनायालाय फानो नामा होनो सोंनायानो जानोसो गुरदोंबा दालां मोनबालाय फाननो मोनगौमोन मानैया थैयो नै गाइस दाबो बेसेल' गेन्द्राया हरै देग्रायदो दै बारनानै दैखौनो बारलांनो बालायबावो आसोला बेयाव लायाबा बेथ' एसे थैयो नामा नंगौ होनदां बेनिया बैखौ खानो हाया बैखौ खामानि गैयालाय मानसिया नोङो बानाय हामथारलानो हानो आंखौ लिंदोंमोन आं थांजायाखै दै गानो बादां नै दैखौनो गानो बाबाय आथिं गोरान जाखाबाय हानो नै औवाबारि गथ'फ्रा मोख्राया बारबोफिनबाय गेन्द्राया बारबोफिनबाय बिसोरा लाबोदों बे एथ' एसे न'आव गैगोना गैयाथाय गय बागानाव नुबायलायनो जै थोआ नों दा मोनायाव ओंख्रि थला जानांगौ एथ' एसे साम' मोनसेखौलाय मानो नांगौ नोंलाय दैयानो खाथि साम'खौ बायनासो जायो जाम्बा जादों एथ' गुसुआव आं खनाबो जायाबो नांगौबा बायना जागोन आं बाव खाखांबाय बोरै सोरामदों न'आव खायबावसो एसे बिलाइखौबो जाजायोना बिलाइखौबो जाजायो बरिया बेवसा नै गेन्द्राया जों लागा मोजांथार नोंसोर लागा माबायदिथाय ओमफ्राय बेसर बारि नै न'आव बागानाव एसे नागिर फैबावबाय थोआलै बे एसे दुलुद्राय बागानाव दङ एसे एनै बागानाव खानोसै गय बारि जोंनि बागानाव मेरला मोनदां गेन्द्राय नै हनै गोरलैया बिबौजोंबा जाना फैदों बिबौजों बेरायहैनानै थोबायदां थोबायजोंबाय थोरा जाबाय थोरायावसो गरसि हा जेबो बागान खालामैनि लोगो गय फुलि नै गया थाइनै गाहायावनो दं हा बेखौ मालाबा खाना जाफैगोन आं बायथा र' थाबनो थास' बिसौ नागिरखांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम दाबाव लोगोफोर एसेबां हायो एसेबां शेयार खालाम बाय बाय